आले आंनि आबौ राजा सना फै आबौ फै आबैसां आबै फै आबौ फै सिनायाखैना राजायाना दिनैसो नुदोंना आबैखौ फै आबौ गामि फै आले मानसियानो रेजेंथार माथो जाथारा ना मायो नोंलाय बिहामजो आबौआलाय जाथारा ना मायो मोदोमानो गैथारा माथो जानो नागिरा बारा बिफा बायदिथार मानसियानो बिफायाबो बेबायदिनोमोन उन्दैयाव जाथारामोन आयै सुदेमा राधानि गिबि हिनजावमोन नामा औ बिहामजो नों दाबो फोथायनो हायाखै नामा फोथायदों नाथाय आंनि गोसोआ सिरिबिरि मोनबाय दङ बेयो माबायदि बिनि गिबि हिनजाव जानो हागौ आंसो राधानि गिबि हिनजाव जानांगौमोन आं बे हारिमु लानो गोसो गैयामोन बिहामजो दा जानाया जालांबाय माथो खालायबावनो बिहारियानो जा गिबियानो जा जानाया जालांबाय आरो आयै नों बुंदोंमोन जाहोन माबा मोनसे जाहोननि थाखायसो राधाया आंखौ हाबा खालायदोंमोन होननानै जाहोना मा बुं आयै नोंथ' राधानि बिमा नोंथ' नंखाय बुङा आं मिथिगौ राधाया मा जाहोननि थाखाय आंखौ हाबा लानाय बुंनाय बे हिनजाव थागानानै आंखौ मानो हाबा लादोंमोन नोंथ' थारखौ बुंगोन बुंनाय मानो लानाय बियो हिनजाव थागानानैनो आंखौ ने आंनि धोन सम्पथिखौ नुनानै बियो आंखौ हाबा लादोंमोन मानो लानाय एसेबां बोसोरनि उनावबो नोंसोर खेबसेबो मानो फैयाखैमोन मानो एसेबां खोमसियाव थादोंमोन मानो नुजाफैयाखैमोन बिहामजो बेफोर बाथ्राखौ राधायासो नोंनि सिगाङाव बुंनांगौमोन नाथाय दिनै आंसो बुंनांगौ जाबाय नै खोनासं राधाजों सुदेमजों खारखोमा लानानै हाबा लादोंमोन बिनि उनावनो बिसोरनि लाभ स्ट'रि खोनासंनो गोसो गैया आङो सुदेमा सोरखौ मोजां मोनदोंमोन मा खालामदोंमोन बेफोरखौ दा खिन्थायो आंहा खालि मोनसेल' सोंथि आंखौ राधाया मानो जुलि लादोंमोन ने आंखौ बाहायनो थाखायसो जुलि लादोंमोन हो आंखौ बाहायनो थाखाय नङा रितु बिहामजो नोंखौ बाहायनो थाखाय जुलि लायाखै नोंनि इयुनखौ साननानैसो राधाया जुलि लाखानानैबो नोंखौ जुलि लानो गोनां जादोंमोन मा इयुननि खोथा मा इयुननि खोथा माने जाहोनाथ' बेनो बिहामजो नोंनि मेगना राधानि गोरोन्थिनि थाखायनो दिनै बेबायदि जाबाय राधानि गोरोन्थि बेखौथ' आंबो मिथिगौ होमब्ला बिहामजो जाहोना बेनो बेयावथ' राधानिल' गोरोन्थि गैयामोन बै समाव आंनि आगैयाबो उन्दैमोन आइसक्रिम जानो होननानै बायजोआव ओंखारलांबाय बेयावनो राधायाबो नुस्लाबासै बेयावनो बिखौ होसोनायावनो आगैखौबो गारिया खुन्थायबाय बेनिफ्राय आगैयाबो गैला आंनाबो मेगना गैया जानानै थाबाय बेफोरनि जाहोननि थाखायनो बिहामजो नोंथ' मोनथिखाबायबो बुजिखाबायबो हिनजाव थाखानानैबो उफाय गैलामोन आरो बियो गावनि गोरोन्थि साननानैनो बियो नोंसाबो न'आवबो रावबो गैला नोंनि मेगनाबो गैला गावनिबो एसे गोरोन्थि बायदि एसे केयारलेस बायदि जानायखाय नोंना न'आबो बायजोआव ओंखारलांबाय नोंसोराबो एक्सिडेन्ट जाबाय बेफोरखौनो सानै गावनि पापखौ सुद्रायनो होननानै जियानो जाया मानो नोंखौ थैजासिम नोंजों थाफागोन होननानै जुलि लाबाय आरो पाप नांनायनिल' बाथ्रा नङा बिहामजो सोरनिबा एसे गोरोन्थिनि थाखाय सोरनिबा जिउआ बेसेबा गिदिर खैफोदाव गोग्लैयो बेफोरखौनो सानै बियो सानख'नो हायासै बेनिखायनो बियो हिनजाव थानानैबो नोंखौ जुलि लाबाय नोंजों थाफानोसै होननानै बियो सुदेमजोंबो थाहैयाखैमोन बेसेबा बोसोर नोंथ' बेफोरखौ मिथियानो जेबो बेसे बोसोर जागौखाय बियो नोंखौ मोननानै जोंनि न'आव थाङाखैयानो जों माबोरै फैनो बेयाव सुदेमखौ गारबाय मोनानो राधाया न'आवनो थाङा जों थैबाय होननासो सानदोंमोन बेसे खस्थ' आरो दुखुआव जोङो जिउ खुंबोनांदों जोंसो मिथिगौ बिहामजो गिदिरा बेसे खस्थ' खालामनानै फिसाखौ फेदेरदों बिथ' जोंफोरखौ बावगारमायनानैनो जों थैबायसो सानदोंमोन बेनि थाखाय राधाया जोंफोरखौ गासैखौबो गारजोब्बायमोन मिथिबाय नों आरो बेखौ दा गोरोन्थि सानबाय थानांला आंनि फिसाया नोंनि थाखाय गोबां खामानि मावबाय गोबां नोंखौ मदद खालायदों मददल' नङा मददल' होनजाया बेखौ नोंखौ जुलि लादों नोंनि न'खर सामलायदों दा नोंसोरा सासे फिसा दङ दा बेफोरखौ सानबाय थानांला आरो एसे खस्थ' आरो दुखु होदों जोंखौ राधाया मिथिबाय जोंखौ बेसे खस्थ'आव खोख्लैदों बियो थैबाय होननानै सानदों जोङो थैयालासिनो जा बेयावसो थाबाय दंमोन हिनजावखौथ' खेबसेबो खबर लायाखैमोन नोंखौ मोननानै राधाया गासैखौबो बावगारजोबदोंमोन उनाव सानसेखालि माबा खामानियाव थांनायाव बिहामजोजों नुजानायखायसो सिखाव हमजाबाय जोंफोरबोथ' मिथियामोन नोंहा राधाया जे बेयाव जि नोंखौ हाबा खालायनानै लादों
हाबाथ' हाबा थांनानै दं होननानै जों मोनथियामोन सिमा मोगथां बायदि मोनजोबदों सोरबा बेबायदि हिनजाव बिमा न'खर गारनानै सिखाव बायदि थायो बेफोरखौ गासिबो नोंनि थाखायनो खालायजोबदोंमोन दा आरो नोङो आंनि फिसाखौ गोरोन्थि गाज्रि होननानै बुंब्ला जाया बिहामजो गिदिरा बेसे खस्थ'यै गथ'खौ फेदेरदों न'खर सालायबोदों आंनि बिहामजो गिदिरासो मोनथिगौ दा बेफोर खस्थ'खौ जायखियानो जाया मानो बे सुदेमा मा जादों बेखौ आंहा खोनासंनो गोसो गैया बियो मा खस्थ' सहायबोदों बेखौबो आंनि सिगाङाव खिन्थाबाय दा था गासिबो बिनि थाखायनो जाजोबदों दा आंनि हौवाया रादाया बे खमायाव थांदों बिबो बे सुदेमनि थाखायनो जादों बियो फैयामोनब्ला बेफोर जानाय नङामोन बिहामजो बेनो नंगौ बेनो थार नोंसोर मानो फैनांगौ नोंसोर बे गामिनिफ्राय मानो फैनांगौ आरो फैदों नोंखौल' लाबोबाथ' जागौमोन बे हिन्जावखौ मानो लाबोफानांगौ बे सुदेमखौ मानो लाबोफानांगौ बे सुनि ग्रह सुदेमनि थाखायनो बेफोर जादों बेनि खोथा आं एसेबो खोनासंनो गोसो गैया आं मिथिगौ बिनि बाथ्रा बुंनांला हस्पिटालाव थाव थांसै आरो हस्पिटालाव रितुआ मा सानगोन ओरैनोब्लासो खबर लाहैनोसै नङाबा आंनि रितुआया गाज्रि मोनगोन ना आंखौ बे खानिया जेबोखौनो मिथियाखै जोंफोर मा खालायगासिनो बेफोर गासिबो हालानि खामानि आंनि मुङा हाला मावो आङो फाला स्लेब खबर लायफ्लानोसै आरोना आरो नै रितुआ सोंगोन ना आंखौ मा नुफैयाखैमोन होननानै खामानियाव दंमोन होननानै खिथा आं मिथिखागौ मा बुंनांगौ थौदो बेनिफ्राय आफार' लान्थाया हस्पिटालावनो दं नामा गैया बेखौ हस्पिटालनिफ्राय फैनो होबाय आङो माबारै लिंहर बेखौ हस्पिटालाव थानो नाङा जानला माला खालायलाबायगोन अबावबा बेफोरखौ टेनसन लानाङा नों बेफोर आंनि खामानि गोजा थौ आबौ सना राजा मायबा जागौमोन नामा नोङो मायबा जागौमोन जाया दे बियो जाखाबाय एसे दहायनो दे होनब्लालाय आयै थांसै होननाया फैलायबाय थांसै र' बिहामजो सनजिबा नेबाय दं आयै नोंखौथ' बाबुखौथ' दोननानै फैथोंसै सनजिबा दोनहैगोननो दे होनब्लालाय र' थांसै र' होनब्लालाय र' आयै आं खेबसे रादायखौ नायनानै फैनि मानो नायनांगौ रादायखौ नोंनि थाखायनो बेफोर गासैबो जाजोबदों नोंनि सायानो सुनि रादायनि थाखाय खाथियाव थांनाङा नोङो आंनि रादायनि मानो बेबायदि सानो रितु बेफोरबायदि समावबो नों बेफोरखौ सानबाय थादों एसेबां सोलोंथाइ गोनां मानसियानो बेफोरखौ मानो सानदों नोङो रितु हौवानि बाथ्रा फैयोब्ला सोलोंथाइ गोनां आरो सोलोंथाइ गैयि बेफोर जेबो खोथा फैया आं सोलोंथाइ गोनाङानो जा सोलोंथाइ गैयियानो जा आं दा मोनसेल' बाथ्रा मिन्थिगौ आंनि हौवानि थाखाय नोंनि सायाबो सुनिसो मिन्थिबाय बेनिखायनो नों आंनि हौवाखौ नायनो थांनो मोना थांनाङा नोङो मानो बेबायदि होनो नोङो मानो बेबायदि सानगौ नोङो सोरबा मानसिया सोरनिबा थाखाय सुनि जानो हायो नामा नै बिहामजोफोर दा नार्सआ फैना रायफैलायगोन दे थांनाय सानैबो थां नाङा आयै थांनो मोना बियो नोंनि थाखायनो जादों नों बेयाव फैयामोनब्ला दिनै आंनि हौवायाबो एक्सिडेन्ट जानाय नङामोन नोंनि थाखायनो जादों नों फैनानैनो बेफोरबो गासिबो सुनिया नांजोब्बाय आं आंनि जिउआव आंनि हौवाखौल' सिनायो मिथिबाय बिनि अनगायै आं रावखौबो सिनाया मानोना आंनि जिउआव आंनि हौवानि अनगायै दा रावबो गैया मिथिबायना आं रावखौबो सिनाया दा आंखौ मोजां सान गाज्रि सान आंहा जेबो लोब्बा गैया नोंसो जि सानो सानबाय था आंखौ फाफि सानो गियान गैयै सानो जि सायो सानबाय था हौवानि अनगायै आं दा रावखौबो सिनाया मिथिबायना जितु बिहामजो नायनोसो थांनो नागिरबावदों बियो आंनिबो हौवा आंखौ नायनो होबा जागोन नामा माने बेबायदि बुङो बियो आयै मा खालायनो आङो दे दा जेबो खालायथ'नांला दा बिना खर' गाज्रि जाना दङ दिनैसो बाथ्राफोरखौ मिन्थिबायना बियो खर'फोरा खामानि होआखै बिना जागोन दे लासैनो मोजां जालांगोन ना फार्स्टआवनो रादायखौ मोजां जानो होनाय लासैनो बेबायदिनो मोजां जालांगोनथ' बेफोर बाथ्राखौ दा बावगारथ' डक्टरनाव सोंहैबावदोंना सोंहैबावाखै माबाफोर बुंदोंना डक्टरा जेबो बुङाखै थांबावाखै आं दहाय थांनायानो दे दा माब्लाबा हामो मानसियाबा सानबेसेसो लाखिबावगोनबा आरो बेयाव न'आवनो लाना थांनांगोन आरो लासैनो आथिङाबो फारसे बायदोंना आथिं बायनायखौलाय मा होनखौ मोजां जायानो आथिङा
आथिङालाय मोजां जागोन सम नांगोन होनदों बेनिफ्राय थाबायनोलाय हागोन ना हाया नों उनाव आयै दा आथिङा प्रब्लेम नङा आथिङाथ' बायदोंसो हामगोन लासैनो बेमारासो खोमायाव थांनायासो दा आयं जाबायबा फैदो नै मोनासिगोन औ र' थांसै आं होनब्ला बिहामजो नांज्लाय खमज्लाय जेबो खालायनांला नों सिरि सिरि थाबानो जाबाय बियो मायबा बुंब्लाबो मिथिबायना खोनासंनानै था दा जेबो बुंथ'नांला बेफोरखौ हस्पिटालबो ना मानसिफोराबो गाज्रि मोनो डाक्टरफोराबो बिथ' आरो बुजिखाला नों आरो सिरि सिरि था आरो मायबाफोर नांगौबा खिन्था आं सन्जिबनि आखायाव हरफागोन सन्जिबालाय आरो बेसे फैबावनो खस्थ'नो र' आं सन्जिबखौ सोंनि आयं नोंनालाय थाग्रायालाय बेनिफ्रायलाय बेसे गोजान गोजाना बांद्राय गोजान नङा र' आयं 5 किल'मिटारसो जागोन ए होमब्लालाय आयं नै दा थांनानै जोंहानावनो नोङो ओंखामबो जाबोखादो फैनायाव नोंबाजिनो एसे ओंखामबो लाना फैदो आरो माबा माबि नांगौबा हरफानोसै आङो दे सन्जिब मालाय खामानि दं खोमा सन्जिबा नांलाया दे जानायालाय आरो मा जानोबो गोसो गैया आं नाङा दे नाङा जेबो नङा बाजै जागोन दे लाबोगोन आङो नाङालै आयै जानो गोसो गैया आं जानो गोसो गैया होनबानो जागोन जायाखैयानो जेबो हरफागोन दे आङो दे थादो थांसै जोंफोरो आयै थांसै दे थां